खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। जोङो गासैबो आसामाव जेसेबां सुबुंफोर दङ बयबो मोनसे प्रब्लेम फेस खालामबाय दङ आरो बै प्रब्लेमा जाबाय बांलादेशी। आरो बै बांलादेशीफोरा माबोरै हाबफैयो, माबोरै बै इन्डियायाव हाबफैनानै मा खामानि मावफैयो, अबेयाव बिसोरो थायो, माबोरै थाफैयो, बे गासै डिटेल्सखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि थ्रुयै खिन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। मेइनलि जोङो आसामा बयनिख्रुइ सिगां फेस जानांगौ बै मोनसे प्रब्लेमनि थाखाय, बे जाबाय बांलादेशी। आरो बांलादेशीफोरा 1948निफ्रायनो बांसिन बे इन्डियायाव फैदोंमोनबाबो मोनसे सममोन जि समाव बे इन्डिया आरो बांलादेशनि माने जि डिभाइड जादोंमोन इन्डिया पाकिस्ताननि, बै समनिफ्रायनो बे बांलादेशनि सुबुंफोरा ओरैबायदि जाहैयो, बिसोरनि किसुमान बिबथैफोरा इन्डियायाव थाहैबाय, ओमफ्राय बिसोरनि किसुमान फागि गुस्थिफोरा बांलादेशआव थाहैबाय। आरो थिग बिदिनो जानायनि उनाव बे बाउन्डारिफोरखै जायफोरा दोंहैयो बै बाउन्डारिनि सुबुंफोरा प्रायानो बै बाउन्डारि बारबोनानै थांलाय फैलाय जागासिनो थायो। आरो बिनि फलाव किसुमान ओरैबायदि बियो जाहैयो जेराव बांलादेशआव सुबुंफोरा गोबां जि पपुलेसना, आरो बिनि थाखाय बिसोरो इन्डियायाव फैनानै बेयावनो खामानि मावफैना बेयावनो हाफोर दखल खालामनानै किसुमान फ्रड सुबुंफोरा ओरैबायदि दोङो जोंनि इन्डियायाव जाय 1500 हाजारसेनि थाखाय जोंनि इन्डियानि भटार आइडि कार्ड, जोंनि इन्डियानि आधार कार्डफोरखौ बानायनानै होयो बिसोरनो, आरो बिदिनो बिसोरो दिनै बोसोर बोसोर हमनानै जोंनि इन्डियायाव थालांगासिनो दङ। आरो बे गासै थांलाय फैलाय खामानिया बारायबोदों 1971निफ्राय, आरो बे बारायनानै दा ओरैबायदि जाहैबाय जोंनि इन्डियायाव बांलादेशीफोरा अनलि 12%मोन, दा फैनानै बिसोरनि जि पपुलेसन जोंनि आसामाव 40% जाबोदों। आरो बे जोबोद सिन्था खालामनो गोनां मोनसे जाथाय जाबोदों। आरो बेफोर जाथायनि गासै जि डिटेल्स, बे डिटेल्सखौ जोङो मिथिनो गोनांबा जोङो आरो गोबां गुवारै जोङो रायज्लायनांगोन। आङो सर्टकाटै नोंथांमोननो किसुमान डिटेल्सखौ आं नोंथांमोननो होगोन, आरो बे डिटेल्सखौ नोंथांमोना मिथिना लानाया मोजां। मानोना जोंनि आसामाव बे बांलादेशीफोरा अनलि जायगाल' दखल खालामाखै, जोंनि जि आसामनि कालचारफोरावबो एफेक्ट खालामबाय दङ, भाषाफोरावबो बिसोरो एफेक्ट खालामबाय दङ। आरो बे गासै बांलादेशीफोरखौ होबथानाया सरकारनिल' खामानि नङा, आरो सरकारा हारसिं बे बांलादेशीफोरखौ होबथानो हाया। बेयाव जोङो जि पपुलेसनफोराबो, जि जोंनि नागरिकफोराबो बेखौ होबथानांगोन। मानोना बैदि बांलादेशीफोरखौ सरकारा डाइरेक्ट नुनानै सिनाया, रावनिबो खाफालाव बांलादेशी, इन्डियान, पाकिस्तानी होनना लिरनानै थाया। बिनि प्रुफ आरो बिखौ सोर जायगा होदो बैफोरखौ गासैखौबो डिटेल्सफोरखौ बांसिन मिथियो सोर, जायफोरा जायगा होयो आरो बै गामिनि सुबुंफोरा। आरो बेफोर जाबाय बांसिनानो बै बाउन्डारिनि खाथियाव थानाय किसुमान गामिनि मानसिफोर। आरो बिसोरनि थ्रुयैनो बै बांलादेशीफोरा इन्डियायाव हाबफैयो, आरो इन्डियायाव हाबफैनानै बिसोरो दा गासै इन्डियायावनो जायगा दखल खालामफैबाय। दिल्लीलाय, वेस्ट बेंगलावथ' नोंथांमोना मिथिगौ, वेस्ट बेंगलावबो सेम कन्डिसन जोंनि आसामनि बायदिनो। नाथाय वेस्ट बेंगलनि सुबुंफोरा, वेस्ट बेंगलनि जि पलिटिकेल पार्टिफोरा बिसोरनिफ्राय भट लानो थाखाय बिसोरखौ जेबो एक्सन लायाखै। नाथाय मोनसे समाव बिसोरबो थर मोनगोन जे बेसेबां मोनसे एफेक्ट खालामदो बिसोरखौ। बे बांलादेशीफोरा इन्डियायाव ओरैबायदि खामानि होयो जेन बस्ता गंसेयाव, आलुनि बस्ता गंसेयाव जेन सेवनाय आलु दरसे थाबा जाबायदि बे आलुखौ फेसेवजोबो, थिग बिदिनो बांलादेशी सासे जुदि माबोरैबा आगान होफैदोंबा बै बांलादेशीया बै जायगाखौनो बुंहोजोबो बै बांलादेशीफोरजोंनो। दा झारखन्डआवबो बिराद गेदेर प्रब्लेम सलायबाय दङ। झारखन्डआव बिसोरो फैनानै हाबा लाफैयो हिन्जावफोरखौ, आरो लानानै साननैसो उनाव बै हिन्जावखौ गावसोरनि धोरोम लानो थाखाय जबरदस्ति खालामो। बे
केसा सलायगासिनो दङ झारखन्डआव थिग बिदिनो दिल्लीयाव शाहिन बाग होननाय थाइसे जायगा दङ जेराव गोबां बिदि बांलादेशी मुसलमानफोर फैनानै दंफैयो आरो बे आसामनिल' प्रब्लेम नङा दा दिल्लीयावबो सानफ्रोमबो दा पुलिसफोरा चेकिं खालामगासिनो दङ न'खर न'खर हाबनानै बिसोरनि आइडि प्रुफफोरखौ चेक खालामबाय दङ लोगोसे जम्मु एन्ड काश्मीरावबो बेफोरबायदिनो बांलादेशीफोरखौ दा बिसोरनि जि दैनि साप्लाइ बिसोरनि जि इलेक्ट्रिक साप्लाइ बेफोरखौ सब बन्द खालामना होदो जाहाथे बिसोरो जेरैखि जाया बे जायगानिफ्राय ओंखारलाङो नोंथांमोना भाबिनानै नाय जोङो इमान खस्थ' खालामनानै सरकारनो टेक्स हरो बै टेक्सजों सरकारा मा खालामो जोंनि इन्डियानि सुबुंफोरखौ जायफोरा न' गैया जायफोरा गोरिब बिसोरनो रांनि थ्रुयै जाथो बा न'फोर होनानै जाथो लेट्रिन बाथरुम होनानै जाथो बेफोरबायदि सरकारा जोंखौ हेल्प खालामो नाथाय जों टेक्स होबाय दोङो आरो बै बांलादेशीफोरा बिदिनो सरकारनि न' लानानै सरकारनि बाथरुम लेट्रिन लानानै सरकारनि गोबां बेफोरबायदि किसुमान आसनिखौ लानानै बिसोरो जोंनि टेक्सनि फैसाजों एन्जय खालामबाय दोङो बेनि थाखायनो जों सुबुंफोराबो साबधान जानांगोन सांग्रां जानांगोन जोङो जेरावनो बेफोरबायदि मानसि सन्देह गोनां नुयोबाथाय जोङो सरकारनो जनायनांगोन पुलिसफोरनो जनायनांगोन आरो जायफोरा बेफोरबायदि खामानि मावो जायफोरा बांलादेशनिफ्राय सुबुं लाबोनानै बिसोरनो डुप्लिकेट आधार कार्ड डुप्लिकेट भटार आइडि कार्ड बानायना होयो एसे रांनि थाखाय जाय माने निजेनि हादोरखौनो फाननायनि बायदि खामानि मावो बेफोरखौ हमनानै जोङो पुलिसनो गथायनांगोन अब्लासो जोंनि इन्डियायाव जोंनि आसामाव बेफोरबायदि बांलादेशी हाबफैनो थाखाय गिगोन आरो बिसोरोबो सांग्रां जागोन मानोना जोंनि बिसोरो जेबो सांग्रां गैयिनि थाखायनो बे इन्डियायाव हाबफैनो हायो मानोना जोंनि इन्डियायाव इमान माने मिलिटारि आर्मिफोर होआखै बै बाउन्डारियाव जेराव गोबां आर्मि मिलिटारि BSF फोरनि गोनांथिमोन आरो बै अभाबखौ सुबिदा लानानैनो बै बांलादेशीफोरा बिदिनो हाबफैबाय थायो गोबां जायगायाव कुनु तार काटा गैया गोबां जायगायाव दैमा गोलैदो गोबां जायगायाव हाग्राबारि गोलैदो आरो नोंथांमोननो आङो सिगांनो खोन्थिदों मोनसे भिडिअ जाय भिडिअ नोंथांमोना नुनो मोन्दों माबोरै बांलादेशीफोरा इन्डियाखौ क्रस खालामफैबाय थायो बेफोरखौ नोंथांमोना मोजाङै नायनो लानाया मोजां आरो बिदिनो सानफ्रोमबो जागासिनो दोङो गोबां आजिखालि इउटुबाव बांलादेशी किसुमान इउटुबा ओरैबायदि भिडिअ किसुमान खोन्थिबाय दोङो नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामबा मोनगोन माबोरै उइथाउट भिजा उइथाउट कुनु डकुमेन्ट्स नोंहा इन्डियायाव हाबफैनो हागोन बांलादेशनिफ्राय गोबां किसुमान बेफोरबायदि जायगा खोन्थिनानै होदो जे बिखैजा बारलांनो हागोन रावबो BSF गैया रावबो जेबो बेयाव हमथाग्रा गैया बेफोरबायदि जायगा किसुमान खोन्थिनानै होदो जाय जायगाफोरखौ एक्चुअलि नेटआव होनायनि उनाव लोगो लोगो जोंनि सरकारफोरा जोंनि गभर्नमेन्टफोरा सांग्रां जानाया मोजां मानोना बिखिजा जेरैनो बांलादेशी हाबफैनो हादो थिग बिदिनो गेदेर गेदेर टेररिस्टफोरबो हाबफैनो हागौ जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।